खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय भारतनि हा खोन्दो लादाखआव चीननि सासे फायखिया बेरायग्लांदों। भारतनि हा खोन्दो लादाखनि सिमना ओनसोल बरफनि गेजेर गेजेर सासे चीननि फायखिया थाबायथिंबाय थादोंमोन, नाथाय बिनि नोजोरा भारतारि सासे रौनियानि नोजोराव गोग्लैदोंमोन। लोगो लोगोनो भारतारि फायखिया बै चीननि फायखिखौ हमथादोंमोन, नाथाय बिनि आखायाव जेबो हाथियार गैयामोन, खालिबोल' बियो गानदोंमोन फायखिनि गानजोमखौ। गिबियाव भारतारि फायखिया बिखौ सोंथि खालामनानै मिथिना मोन्दोंमोन दि चीननि फायखिया लामा आन्दायनानै सिमना बारनानै भारतनि हा खोन्दोआव हाबफैफ्लांदोंमोन। बेखौ चीननि PLA फायखि हान्जानि कर्परेल वां यांलां होननानै सिनायना मोननाय जादों। नैथियाव दङ मोजां मोनलायनानै हाबा जानायनि उनाव फिसायनि आखायावनो जिउ गोमादों। गिबियाव मोजां मोनलायनाय, बिनि उनाव अनलायनायनि गेजेरजों जुलि, नाथाय बे मोजां मोननाय अनजालु फिसायानो बिसिखौ बुथारदों। 9 दानसोनि सिगां मेघालय रायजोनि कनारसर गामिनि आर्जिना खातुना खोला सलमारिनि मानकचर जिल्लानि फेकामारी गामिनि मुसिबुर रहमानजों मोजां मोनलायनानै जुलि जादोंमोन। नाथाय हाबानि उननिफ्रायनो फिसाय मुसिबुर रहमाना बिसिनि सायाव गाग्लोबनायजों लोगोसे बुथारनो होननानैबो हुमखि होबोबाय थादोंमोन। थांनाय 14 अक्ट'बर खालि हरनि समाव मुसिबुरा बिखुनजोनि न'आव थांदोंमोन आरो बिसिखौ बाहेरायाव लिंना लाबोनानै नसुंसेनिनो दैस्लुङाव बिसिखौ नारथुमनानै दोनबोयो। थामथियाव दङ बाक्सा जिल्लानि जसुना मुसाहारिखौ BPFनि माखासे मावथिफोरा बोनो नागिरनायनि अजद। बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै हाब्रु सारज्लायनाय, सोंखारिज्लायनाय, गाग्लोबनाय बायदि दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। थिग बेबादिनो बाक्सा जिल्लानि मसलपुर गेरुवापारा गामिनि थागिबि जसुना मुसाहारि आरो बिनिनो बिबोनांखौ BPF दोलोनि माखासे मावथिफोरा नखराव थांनानै बोनो नागिरनायनि गोख्रों अजद सिखारदों। मख'नो गोनांदि BPF दोलोनि सोद्रोमाफोरा जेबो दाय गैयालासे UPPL दोलोनि मावथि सोद्रोमानि नखराव थांनानै बेफोरबादि बोनो नागिरनाय आरो सिगि सग' खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों मुसलपुर ब्लक UPPLनि आफादगिरि बापुन बसुमतारिया। ब्रैथियाव दङ गसाइगावआव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव टाउनजों नांजाबनाय 33 नं राजा लामायाव मैया गंसे AS16C 2592 नाम्बारनि हा रोगानाय ट्रेक्टरजों गंसे AS16A 2449 नाम्बारनि बाइकजों मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो। खाथिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला सासेखौ गसाइगाव महकुमानि सरकारि देहा फाहामसालि RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जायो। बे जाथायनि सायाव सासे सुबुङा बुङो दि गंसे ट्रेक्टरा हा लानानै फैबाय थादोंमोन। बे समावनो बे बाइकआबो कसुगाव फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो मोखांजों मोखां सौग्रावलायो आरो बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमायो आरो गाखोग्राया गोब्राब जोखोम जायो। बाथियाव दङ जब कार्डनि मुङाव BPFनि दैदेनगिरिया बोसोरनैयाव 650 कोटी रां जाख्ल'दों। तामुलपुराव UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ BPFनि दैदेनगिरिफोरनि सायाव मोनसे गोख्रों अजद दैखांदों। बिथाङा बुङो दि थांनाय बोसोरनैयाव जब कार्डनि मुङाव 650 कोटी रां जाख्ल'दों होननानै अजद दैखांदों। BTCआव जानाय गोबां जाख्ल'नाय नायबिजिरनाय जानांगौ आरो दायनिगिरिफोरा साजा मोननांगौ होननानैबो बिथाङा बुंथिदों। बिथाङा लोगोसे बुंथिदों दि बे जाख्ल'नायफोरनि सायाव नायबिजिरनायनि दाबि खालामनायजों लोगोसे जौगानायनि फरेन्सिक रिपर्टखौबो नागिरदों। गाहाय मन्थ्रि आवास योजना बिथांखियावबो गोबां जाख्ल'नायनि अजद होदों प्रमद बर'आ। गरिब नखरफोरनि न' लुनायनि थाखाय फैनाय रांफोरखौबो दिहुननानै जाख्ल'दों। बेनिबो नायबिजिरनाय जानांगौ होननानैबो दाबि खालामदों UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।